बे समाव कास्टम बसुमतारीनि गोख्रों बिबुंथि बर' हारिया बे समाव खैफोद अलखदाव दं। मा समाव बर' बिमानि मेगनाव मोदै गगोन, मा समाव बर' आइजोफोरनि खाफालाव सिन्दुरा गोमोरगोन बेखौ बुंस' हाया। थारैनो भारतनि आयेना माहाजोन थाखोफोरनि थाखायल'। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एजिपि दोलोनि जुथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारीया दिनै पुलिसनि इनकाउन्टाराव जिउ गोमानाय डिम्बेश्वर मोसाहारिनि गोथार सारादु। बे सारादुआवनो दिनै बाहागो लानानै गोख्रों बाथ्राखौ बुंदों कास्टम बसुमतारीया। दुखुथिया नखरनि जानानै बिथां कास्टम बसुमतारीया बुंदों नंखाय इनकाउन्टाराव बोलि जानांनाय डिम्बेश्वर मोसाहारिनि नखरनि सोद्रोमानो साख्रि होनांगौ। बिथाङा इनकाउन्टार जाथायनि दायनिगिरि पुलिसखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। फारसेथिं इनकाउन्टार जाथायजों भुगिनांनाय नखराव बर'नि दैदेनगिरिफ्रा खौरां लाखैयाखै। गोख्रों रावजों सावरायदों बिथां कास्टम बसुमतारीया। मुस्रिमा मन्जु मोसाहारिया दुखु समाव जोङो फैनानै खबर लाफैदों। बर' हारिया जोङो बिराद अलखदाव दङ। बर' हारिया बिराद जोङो खैफोदाव दङ। जोङो सानफ्रामबो जिउ खुंनायाव जोंहा गोब्राब जानानै फैबाय। मा समाव बर' बिमानि मेगना मोदै गगोन, मा समाव बर' बिमानि गोरबोआ गावस्रागोन, मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन जों मालाबा बुंस' हाला। जोंनि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। जुदि आसि फिदिङोब्लानो जोंनि जिउखौ बिथांमोना फोजोबनो हायो। आरो जायफोराबो दायनिगिरि मावबाय बिथांमोना दायनिगिरिफोरा साजाखौनो मोना। भारतआव आयेन दङ, नाथाय बे आयेना अकल माहाजोन आरो फैसा गोनांफोरनि थाखायल'। भारतनि आयेना पावारफुल एमएलए मन्त्रि मिनिस्टार आरो माहाजोन थाखोफोरनि थाखायल'। दुखुथिया नखरनि थाखाय हाजिरा मावनानै जाग्रानि थाखाय बे आयेन नङा। जों जास्टिस बिदोंमोन बर' माहारिनि गेजेराव सम सम क'क्राझाराव, चिराङाव आरो उदालगुरियाव बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव माखासे सिकिउरिटि फर्सनि थाखाय बिथांमोननि थ्रुयै फेक इनकाउन्टार जाबाय थानायफोरनो जास्टिस होनो नांगौ होननानै। नाथाय जों जास्टिस मोनाखै। जास्टिस मोनैनि खारनानो जाहैबाय जों गोरिब, जोङो दुखुथिया आयेनखौ बायनानैसो लानो नांगौ जाहैबाय। भारतनि बिफा महात्मा गान्धीया बुंदोंमोन भारतनि साफ्रोमबो माहाजोन गोरिब सब समान नोजोरजों नायनाय जागोन होननानै। नाथाय जाय भारतखौ खुंगासिनो दं, आसामखौ खुंगासिनो दं, बिथांमोनहा माहाजोनफोरखौ आलादा नोजोरजों आरो जोंबादि गोरिब गुन्द्राखौ आलादा नोजोरजों नायो। दिनै भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय। बेयाव जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अराय सम जों मन्जु मोसाहारिजों गसंफागोन। बे अकल मन्जु मोसाहारिनि खोथा नङा, डिम्बेश्वर मोसाहारिनि खोथा नङा। क'क्राझारावबो फेक इनकाउन्टार जाबाय, चिराङावबो जाबाय, उदालगुरियावबो जाबाय। आरो फैबाय थानाय समाव नों आंजोंबो जागोन नामा बेखौ जोंहा गिख्रंथाव जानानै फैबाय। ओंखायनो जोंनि डिमान्डआ अराय सम जायफोरबो फेक इनकाउन्टाराव रुंसारि जालांबाय बिथांमोननि नखराव कम्पेनसेसन फैसा होनो नांगौ। बिथांमोननि नखराव थांनानै थानो थाखाय साख्रि मोननो नांगोन। आरो जाय पुलिसफोरा दिनै दाय साजायनानै जोंखौ दाय गैयै सुबुंखौ गावथारबाय बे पुलिसफोरा साजा मोननो नांगौ। बे मोनथाम डिमान्डआ जोंनाव अराय सम थाबाय थागोन। सासे दाय गैयै सुबुंखौ गावथारखांनायनि उनाव गावथारग्राफोरखौ जि दाय साजायना मा होनो बिथांमोनखौ आयेन बादि साजा मोनोब्लाबो बे मालाबाबो जास्टिस मोननो हानाय नङा। जिउ थांखांनायनि उनाव नों बोरै जास्टिस होनो हानो? जास्टिस होनो हाया। जास्टिसखौ बे होनो हानाय नङा। मानो होनबा दाय गैयैखौ गावथारबाय, गावथारखांनायनि उनाव रावबो बेखौ जास्टिस होनो हानाय नङा। नाथाय जों बुंदों नङा होमबा, एसे नाहर, नोंथांमोनहा दाय गैयैखौ गावथारबाय, जोङो जिउनि बदलै जों जिउ बिफिनाखै। बिथांमोननो जिउ सोनानै होथार जों बुङाखै। जों बुंदों मानसि मावनो हानाय, जे जोंनि एमएलए मन्थ्रिफ्रा मावनो हानाय। नोंथांमोना दाय गैयै मानसिखौ गावथारबाय, अकल डिम्बेश्वरनि नङा, गुबुन गुबुन क'क्राझारावबो जादों, चिराङावबो जादों। दा ओंखायनो बे दाय गैयैखौ गावथारखांनायनि उनाव नोंथांमोना बिथांमोननि नखराव सोलिनो थाखाय 3 फिसा दं, बिनि गेजेराव सासे फिसालाया मेट्रिक परिखा होगोन, बिथांमोननो कम्पेनसेसन फैसा हो होननानै। आरो जाय पुलिसा दाय गैयैखौ साजायनानै दाय गोनां मा होनो दाय साजायनानै दाय गैयैखौ गावथारबाय थादों बे पुलिसफोरखौ साजा होनो नांगौ आयेन बादि होन्दों। दा नाथाय बेखौबो बिथांमोना होआखै। बेनि उनाव जों बुंदों नखरनि गारजेना जेला गावथार जायो बे नखरा सोलिनो थाखाय गोब्राब जायो।
बोरै ओंखाम मोनजागोन बोरै दै मोनलोंगोन ओंखायनो फरायनायफोरा नस्थ' जालाङो फिसाफोरनि ओंखायनो बे न'खराव सोरबा सासे उपजुक्तनो मानसिनो साख्रि हो बे मोनथामखौ जों बुंदों आरो बेखौ मावनो हायो जोंनि एमएलए मन्थ्रिफोरा नाथाय बिथांमोना मावाखै मन्जु मोसाहारिजों सावरायनाय बाथाय बिथांमोना जेबोखौनो होआखै आरो रावबो एमएलए मन्थ्रि फैनानै बाव नायफैयाखै ल' एन्ड अर्डारखौ जोंबो आयेनखौ जोङो भारतनि पियर नागरिक जों माब्लाबाबो बर' हारिया अनसुला बर' हारिया नम्र बर' हारिया दावरावखौ लुबैया बर' हारिया मा होनो बर'फ्रा माब्लाबाबो मा होनो दाङाबाजिखौ लुबैया जों अनलायनायखौ लुबैयो गोजोन रायजो जानायखौ जों लुबैयो नाथाय ल' एन्ड अर्डार भारतनि आयेनखौ जों मानियो नाथाय जाय ल' एन्ड अर्डारनि खोथा बुङो पुलिसफोरा बिथांमोनासो जोंखौ जाय मानसिफ्रा जोंखौ नेनो नांगौ बिथांमोनासो जोंनो सिकिउरिटि होनांगौ बिथांमोनासो जोंनि जिउ सोलेरखौ दाउ अमाफोर बादि बाहायगासिनो दङ दाउ अमाफोर बादि बाहायगासिनो दं आसाम पुलिसा ओंखायनो जाय जोंखौ सिकिउरिटि होनांगौ बिथांमोना सिकिउरिटि होआखै ओंखायनो बिथांमोननि सायाव जोंहा गोब्राब फोथायनाय बिथांमोनखौ जोंहा गैला ओंखायनो जोंनि लाइफआ बेसेनानो गैला जोंनि हिउमेन राइटनि खोथाखौ बिथांमोना सानला ओंखायनो जोङो बिराद अलखद समाव दङ नाख्रेबजानाय समाव दङ मा समाव बर' बिमानि मेगननि मोदै गगोन मा समाव बर' बिमानि बिखाया गावगोन मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन मा समाव उन्दै बैसोआव बिफा थैजागोन खुनु जों बुंस' हाला जोंनि जिउआ जाहैबाय पुलिसनि आसियाव दं आसि फिदिंब्लानो बिथांमोना जोंनि जिउखौ गारना मा होनो फोजोबनो हागोन होदों साख्रि गैयै मानसि जोङो समाज खामानि मावनो मोजां मोनग्रा नाथाय रायजोआव माखासे अयनायखौ सैसोनो हायै अयनायखौ नायनो हायै मोजां मानसिफोर दङ बे मोजां मानसिफोरजों रायज्लायनानै जोंनि लोगोफोरजों जोङो एसे कालेक्ट खालामनानै डिम्बिस्वर मोसाहारिनि फिसाला उन्दैसिना मेट्रिक परिखा होदों बाबुआ बे मेट्रिक परिखाया रिजाल्टआ मोजां जाब्ला बिफा गैया होननानै कलेजाव फरायनायखौ गारनांनो नाङा बिफा गैया होननानै बिथाङा फरायनायखौ ज्राब गारनो नाङा जास्ट बिनि थाखाय जोङो 10,000 रां बिथांनि एकाउन्टआव बिथांनि बिमानि आखायाव होबाय बिथांनि बिमाया जाहाथे बिथांनि एकाउन्टआव जाहाथे सोनानै दोनो जाहाथे मेट्रिक रिजाल्ट होनायनि उनाव इसोरा मोजां खालामदों बिथांनि मेट्रिक परिखाया मोजां जाथों कलेजाव जाहाथे फरायनो हाथों आरो एसे बिजाब बायनो हायो बिनि थाखाय जों लोगोफोरनिफ्राय खांलायनानै 10,000 रां जों होफैदों बिथांनि न'खराव दा बिथाङा जाहाथे मोजां फरायनो हाथों जों बेखौल' जों आसा खालामो आरो समाजाव गोबां मोजां मानसिफोर दङ मोजां सानग्रा मानसिफोरबो दङ दा बिथांमोनहा फरायनायाव मोजां खालामलाङोब्ला आरोबाव साबसिन आरो अनग्रा ओंखारबावगोन जों बेखौ मिजिंथियो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन